जों फोरमायथिगोन अदो नोंथांमोनाबो मोनथिखाबाय थेवबो जोङो फोरमायबावदों आरोबाव 37 नं मेट्रिक बिजाबनि पस्टेल भट बेयाव नोंथांमोना मुसाहारि 96 रुजुग्रा मुसाहारि 26 रिलन मुसाहारि 8 अजित दैमारि आरो BPFआ 107 मोननो हादों BPFआ जमदुवाराव आरो मोननो हादों गयबारियाव मोननो हादों UPPLआ 120 BPFआ 94 कंग्रेसआ 1 PPIआ 1 APBआ 4 आरो मोननो हाबावदों नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायथिबावगोन रोखा-रोखायै पोस्टेल भट श्रीरामपुराव मोननो हादों 3 नं श्रीरामपुराव BPFनिफ्राय 77 UPPL दोलोनिफ्राय 63 AGPनिफ्राय 1 पोस्टेल भट जमदुवारनिफ्राय मोननो हादों BPFनिफ्राय 107 आरो UPPLनिफ्राय 42 BJPनिफ्राय 13 आरो मोननो हादों कुसुगाव 6 नं कुसुगाव पोस्टेल भटआव मोननो हादों UPPL दोलोआ 150 कंग्रेसनिफ्राय 8 BPFनिफ्राय 330 BJPनिफ्राय 62 कुसुगावआव BPFआ दावखोनानै दङ 330 मोननो हादों BPFनिफ्राय कुसुगावआव आरो UPPLनिफ्राय मोननो हादों 150 आरो बेजोंनो गुवाहाटीयाव मोननो हादों UPPL दोलोआ 190 मोननो हादों UPPL दोलोआ आरो BPFआ 70 BJPआ 26 कंग्रेसआ 1 आरो मोननो हादों श्रीरामपुर 3 नं श्रीरामपुराव BPFआ 77 UPPL दोलोआ 63 बेखौ जोङो पोस्टेल भट बेखिनि जोंनि गेजेराव मोनफैनो हादों अदालगुरिनिफ्राय 32 नं हरिसिंगायाव UPPL दोलोनिफ्राय 30 मोननो हादों BPF दोलोनिफ्राय 86 APB दोलोनिफ्राय 5 आरो कंग्रेसनिफ्राय 1 आरो मोननो हाबावदों 17 नं चिरांनिफ्राय UPPLआ 132 मोननो हादों आरो BPFआ 153 मोननो हादों BJPआ 41 मोननो हादों बावखुंग्रिखौ फोरमायनो नांगोन BPFआ मोननो हादों 194 बावखुंग्रियाव पोस्टेल भटखौ BPFआ मोननो हादों 194 UPPLआ मोननो हादों 80 दा नैबे पोस्टेल साननाय बे पोस्टेल भट साननाया नैबे समाव जोबनानै थांबाय बेखौ जोंनि सिगाङाव फोरमायहरदों बेवहाय BPF दोलोआनो बांसिन दावखोनानै दङ होननानै जोङो रिपर्टखौ मोननो हादों BPF दोलोआनो बांसिनै सिगांगासिनो दङ पोस्टेल भटनि गेजेराव दा UPPL दोलोआ उन जागासिनो दङ आरो नैथियाव UPPL दोलोआ थागासिनो आरो सेथियाव BPF दोलोआ थागासिनो आरो थामथियाव BJP दोलोआ दावखोगासिनो दङ बे समाव पोस्टेल भट दा नोंथांमोननि गेजेराव जोङो फारि फारि फोरमायथिबाय थागोन जों फोरमायथिगोन UPPL दोलोनिफ्राय नैथि मासियाव थांगासिनो दङ नैथि जायगा आवग्रिनानै दङ आरो पोस्टेलाव BPFआनो बांसिन मोननो हादों गयबारि UPPLनि आफादगिरि प्रमोद बर'नि जि बियाब बे बियाबाव बेसेबां मोननो हादों नोंथांमोननि गेजेराव जोङो फिन खनसेबाव फोरमायथिगोन UPPL दोलोआ 120 आरो BPF दोलोआ 94 आरो कंग्रेसआ 1 बे मोननो हादों तामुलपुर जिल्लानि मोनबा बियाबनि पोस्टेल भट मोननाय जादोंमोन बेयाव दारांगाजुलियाव BJPआ 17 मोननो हादों UPPLआ 28 मोननो हादों BPFआ 33 मोननो हादों दारांगाजुलियाव तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारांगाजुलियाव आरो तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय नाग्रिजुलि 27 नं नाग्रिजुलि बियाबाव BJPआ 30 मोननो हादों
UPPला 30 मोननो हादों BPFआ मोनब्रै मोननो हादों आरो गयबारियाव UPPला 120 120 मोननो हादों आरो BPFआ 94 94 मोननो हादों सुक्लाय सेरफां 20 गोनां सुक्लाय सेरफाङाव मोननो हादों BJPनिफ्राय 25 UPPला 18 BPFआ 47 गरायसरनिफ्राय मोननो हादों 30 नं गरायसर BJPआ 26 UPPला 43 BPFआ 62 दा नैबे समाव तामुलपुर जिल्लानि जि मोनबा समस्ति बे मोनबा समस्तियाव BJPआ दावखोनानै दङ पस्टेल भटनि गेजेराव नोंथांमोननि गेजेराव जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों रोखा-रोखायै फोरमायथिबाय थांगोन जे सोर बेसेबां मासि मोननानै दावखोगासिनो दङ नैबे समाव बेसेबां भट लानानै मोनसे जाथ'बाय बुजिबाखैना आरो पोस्टेल भट बे पोस्टेल भटआ सोरनि मासिया बांसिन मासिया उग्रानै दङ बेखौ नोंथांमोननि गेजेराव जों फिन खनसेबा बुंनो थाखाय आखायाव लादों UPPL दोलोआ 6था मासियाव दङ आरो BPFआ 22था मासियाव दावखोनानै दङ BPFआ 22था मासियाव दावखोनानै दङ आरो UPPLआ मात्र 6 मासियाव दङ दा पोस्टेल भटआव दावखोनानै दङ होनोब्ला BPFआ दावखोनानै दङ 22था मासियाव 22था मासियाव बिथां UPPLआ 22था मासियाव BPFआ दावखोनानै दङ आरो UPPLनिफ्राय मात्र 6 मोननो हादों आरो BJPनिफ्राय मात्र मोनसेल' मोननो हादों मोनसेल' मासियाव दावखोनानै दङ दा आरो BPFनिफ्राय 22था मासियाव दावखोनानै दङ BPF हान्जानिफ्राय आरो UPPLनिफ्राय मात्र 6 मासियाव दावखोनानै दङ बे जाबाय गिबि खेबनि पोस्टेल भटनि साननाय बे पोस्टेल भटनि साननायाव BPFनिफ्राय मोननो हादों 22था मासि बे 22था मासियाव दावखोनानै दङ आरो UPPLनिफ्राय 6
मासियाव दावखोनानै दङ आरो बिजेपिनिफ्राय मोनसे दा जोंनि गेजेराव जि मोनफैनो हादों बेवहाय एपिपिनिफ्राय मोनसेबो मासियाव मोननो हाथ'वाखै एपिपिनिफ्राय जेबो गैथ'वा दा बर्थमान आरो जोङो बिपिएफनिफ्राय मोननो हादों मोन 22 आरो इउपिपिनिफ्राय मोन 6 बे जाबाय पस्टेलनि साननाय दा नैबे समाव मोन 40था बियाबावनो भट साननाया सोलिगासिनो दङ गिबि खेबनि बा फार्स्ट राउन्ड भट साननाया सोलिगासिनो दङ मोन 40था बियाबावनो बे मोन 40था बियाबावनो फार्स्ट राउन्ड सेकेन्ड राउन्ड थार्ड राउन्ड जेसेबां राउन्ड जागोन एसेबांनो गिबि नोंथांमोननि गेजेराव जोङो गिबिसिनै रिपर्टखौ होबाय थानो थाखाय जोङो सिगांबोदों बड'लेण्ड रादाबा नोंथांमोननि गेजेराव मात्र बड'लेण्ड रादाबनि चेनेलखौ नोंथांमोना नायलांबाय था आरो दिनैनि बिसायख'थिनि फिथाइ जा बिसायख'थिनि फिथाइखौ नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजोंनो रोखा मोनलांबाय थागोन बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो बुंथिनानै दोनबाय बड'लेण्ड रादाब चेनेलनि गेजेरजों दिनैनि जा बिटिसि बिसायख'थि बे बिसायख'थिनि फिथाइखौ जोङो मोनफ्रोमबो बियाबनि मोन 40था बियाबनि जि भट साननाय बेखौ जोङो स्टेप बाय स्टेप जों होलांबाय थागोन
जाबाय फार्स्ट राउन्डनि गेजेराव जोंनि गेजेराव मोनफैनो हाबाय फार्स्ट राउन्ड 12 नं सालाकाटि 12 नं सालाकाटियाव जोंनि गेजेराव फार्स्ट राउन्डआव मोनफैनो हादों BPFआ 1536 मोननो हादों 1536 मोननो हादों सालाकाटि बियाबाव BPF दोलोनिफ्राय आरो UPPL दोलोनिफ्राय 2388 मोननो हादों 2388 आरो BJPनिफ्राय 550 BJनिफ्राय 550 आरो कंग्रेसनिफ्राय 43 आदार्स 36 नटा 20 बेखौबाव सालाकाटियाव UPPL दोलोआ दावखोगासिनो दङ सालाकाटियाव UPPL दोलोआ दावखोगासिनो दङ 2388 2388 मोननो हादों UPPL दोलोआ सालाकाटि बियाबाव बे सालाकाटि बियाबाव लरेन्स इस्लारिया UPPL दोलोनि बिजाथिमोन बे UPPL दोलोनि बिजाथि लरेन्स इस्लारिया दा नैबे समाव सालाकाटियाव दावखोगासिनो दङ 2388 आरो BPFनिफ्राय मोननो हादों 1536 1536 1536 मोननो हादों सालाकाटियाव BPF दोलोनिफ्राय आरो बनरगावआबो फार्स्ट राउन्डआ मोनफैनो हाबाय फार्स्ट राउन्डनि जि रिपर्ट बेबो जोंनि गेजेराव मोनफैनो हाबाय फार्स्ट राउन्डनि भट साननाया बनरगावनिफ्राय 9 नं बनरगाव बेवहायबो UPPL दोलोआनो सिगांगासिनो दङ बेवहायबो UPPL दोलोआनो सिगांगासिनो दङ बेवहाय UPPL दोलोआ मोननो हादों 1930 1930 मोननो हादों UPPL दोलोनिफ्राय आरो BPF दोलोनिफ्राय मोननो हादों 1234 BPF दोलोनिफ्राय 1234 मोननो हादों BPF दोलोनिफ्राय आरो BJPनिफ्राय 62 TMCनिफ्राय 2 आरो UPPL दोलोआनो बांसिनै भट मोननो हादों फार्स्ट राउन्डआव बनरगाव बियाबाव मोननो हादों 1930 बनरगावआव आरो मोननो हादों BPF दोलोनिफ्राय 1234 मोननो हादों BPF दोलोनिफ्राय आरो BJPनिफ्राय मोननो हादों 853 बनरगाव बियाबाव मोननो हादों 853 BJPआ मोननो हादों 853 बेवहायबो बनरगाव बियाबावबो UPPL दोलोआनो दावखोगासिनो दङ 1930 मोननो हादों UPPL दोलोआ आरो BPFआ मोननो हादों 1234 बेवहाय नैथि मासि मोननो हादों BPF दोलोआ UPPL दोलोआनो बांसिनै मोननो हादों आरो सराइबिलनि पस्टेल भट बे सराइबिलनि पस्टेल भटखौ सिगाङाव जोङो बुङाखैमोन दा नैबे समाव जोंनि गेजेराव मोनफैनो हादों सराइबिलाव मोननो हादों UPPL दोलोआ 115 मोननो हादों UPPL दोलोआ सराइबिल बियाबाव आरो मोननो हादों BPFनिफ्राय 176 मोननो हादों BPF दोलोआ सराइबिलाव पस्टेल भटनि गेजेराव दावखोगासिनो दङ BPF दोलोआ 176 BJPआ मोननो हादों 62 BJP दोलोआ 62 मोननो हादों जोंनि गेजेराव आरोबाव मोनफैनो हादों फार्स्ट राउन्ड गयबारि 28 नं गयबारि 28 नं गयबारियाव जोंनि गेजेराव मोनफैबावनो हाबाय UPPL दोलोआ 4512 गयबारियाव UPPL दोलोआ 4512 भट मोननो हादों फार्स्ट राउन्डआव 4512 आरो BPF दोलोआ मोननो हादों 3630 BPF दोलोआ मोननो हादों गयबारि बियाबाव मोननो हादों 3630 BPF दोलोनि बिजाथि जितेन मुसाहारि BPF दोलोनि बिजाथि जितेन मुसाहारिया 3630 मोननो हादों आरो गयबारियाव UPPL दोलोनि बिजाथि प्रमद बर' UPPLनि आफादगिरि प्रमद बर'आ गयबारि बियाबनिफ्राय सेथि राउन्डआव मोननो हादों 4512
4512 मोननो हादों नै सेथि फार्स्ट राउन्डआव आरो जोंनि गेजेराव मोनफैबावनो हादों बनरगाव 9 नं बनरगावआव मोननो हादों 2062 इउपिपिएल दोलोआ 2062 मोननो हादों बनरगाव बियाबाव पस्टेल भट बे बनरगाव 9 नं बनरगावआव आरो BPF मोननो हादों 1368 मोननो हादों BPF दोलोआ बनरगाव बियाबाव आरो BJP मोननो हादों 905 मोननो हादों लिडिं लागासिनो दङ दा इउपिपिएल दोलोआ 694 आव फार्स्ट राउन्ड पस्टेल भटआव बनरगावआव लिडिं लागासिनो दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोङो दिनैनि जि बिसायख'थिनि आपडेटफोरखौ नोंथांमोननि गेजेराव जों होलांबाय थानो थाखाय रेडि जानानै दङ फार्स्ट राउन्ड बनरगाव जि पस्टेल 2062 इउपिपिएल दोलोआ BPF दोलोनिफ्राय आरो BJP निफ्राय 905 जों सालाकाटिनि फार्स्ट राउन्डखौ खनसे नोंथांमोननि गेजेराव आङो बुंबावनो थाखाय आखायाव लादों BPF दोलोआ मोननो हादों 1536 सालाकाटियाव फार्स्ट राउन्डआव मोननो हादों 1536 BPF दोलोनि आरो इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 2388 मोननो हादों इउपिपिएल दोलोआ आरो BJP दोलोआ मोननो हादों 550 कंग्रेसआ मोननो हादों मात्र 43 बे समाव सालाकाटियाव फार्स्ट राउन्डआव इउपिपिएल दोलोआ सिगांगासिनो दङ सालाकाटि बियाबाव 2388 आरो नोंथांमोननि गेजेराव फार्स्ट राउन्डनि जि 9 नं बनरगावनिखौबो खनसे बुंबावनो थाखाय आखायाव लादों बेवहायबो इउपिपिएल दोलोआनो बांसिन भट मोननानै सिगांगासिनो दङ इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 1930 आव फार्स्ट राउन्ड मोननो हादों इउपिपिएल दोलोआ आरो BPF दोलोआ मोननो हादों 1234 आव BPF दोलोआ बनरगावआव थांगासिनो नैथि मासियाव आवग्रिनानै दङ बिथांमोना गयबारिनिखौ खनसे बुंबावनो थाखाय आखायाव लादों नोंथांमोननि गेजेराव फार्स्ट राउन्डनि गयबारियाव इउपिपिएल दोलोआ 4512 मोननो हादों गयबारियाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा आरो लोगोसेनो BPF दोलोनि बिजाथि जितेन मुसाहारिया मोननो हादों 3630 फार्स्ट राउन्डआव 3630 3630 मोननो हादों BPF दोलोनि बिजाथि जितेन मुसाहारिया आरो लिडिं लागासिनो दङ इउपिपिएल दोलोनि बिजाथि प्रमद बर'आ 882 आव लिडिं लागासिनो दङ फार्स्ट राउन्डआव 882 882 आव लिडिं लागासिनो दङ प्रमद बर' बिथाङा गयबारि बियाबाव बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोङो फारि फारि फोरमायथिलांबाय थागोन दिनैनि जि बिसायख'थि बे बिसायख'थिनि फिथाइखौ भट साननायनि फिथाइखौ
बे समाव बावखुंग्रिनि आपडेटखौ नोंथांमोननि सिगाङाव होनो थाखाय आखायाव लादों। बावखुंग्रियाव पस्टेलजों लोगोसे भट साननाय बेवहाय मोननो हादों इउपिपिएल दोलोआ 788, इउपिपिएल दोलोआ 788 आरो बिपिएफ दोलोआ 2171, बिपिएफ दोलोआ 2171 मोननो हादों आरो इउपिपिएल दोलोआ 788, कंग्रेसआ मोननो हादों 49। बे समाव बिपिएफ दोलोआ लिडिं लागासिनो दङ 1383 भटआव लिडिं लागासिनो दङ बावखुंग्रियाव गिबि खेबनि बा फार्स्ट राउन्डआव 1383 आव लिडिं लागासिनो दङ बिपिएफ दोलोआ। बिपिएफ दोलोआ मोननो हादों 2171 भट मोननो थांगासिनो दङ दा फार्स्ट राउन्डआव बावखुंग्रि बियाबाव आरो इउपिपिएल दोलोआ मोनगासिनो दा 788 बिपिएफ दोलोआनो सिगांगासिनो दङ। बेवहाय बिपिएफ दोलोआ 1383 भटआव 1383 भटआव लिडिं लागासिनो दङ बिपिएफ दोलोआ बावखुंग्रि बियाबाव आरो देबरगावनि जि फार्स्ट राउन्ड देबरगावनि फार्स्ट राउन्डआव पस्टेलजों लोगोसे मोननो हादों इउपिपिएल दोलोआ 2120, इउपिपिएल दोलोआ मोननो हादों देबरगाव बियाबाव 2120, 2120 आरो बिपिएफ दोलोआ मोननो हादों 2779। बिपिएफ दोलोआ बांसिन भट मोननो हादों देबरगावआव फार्स्ट राउन्डआव 2779 आरो इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 2120। बेवहाय बिपिएफ दोलोआनो लिडिं लागासिनो दङ देबरगाव बियाबाव बिपिएफ दोलोआ लिडिं लागासिनो दङ 659 भटआव लिडिं लागासिनो दङ देबरगाव बियाबाव बिपिएफआ लिडिं लागासिनो दङ 659 आव बिपिएफ दोलोआ मोननो हादों 2779 आरो इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 2120। बे समाव जोंनि गेजेराव देबरगाव मोनफैनो हाबाय फार्स्ट राउन्डनि, बावखुंग्रियावबो मोनफैनो हाबाय। बावखुंग्रिनि रिपर्टखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो होखाबाय। बनरगाव फार्स्ट राउन्ड मोननो हादों। बनरगावनिखौ फिन खनसेबाव बुंनो थाखाय लादों, बुंनोसै। इउपिपिएल दोलोआ 2062 मोननो हादों बनरगावआव, इउपिपिएल दोलोआ 2062 आरो बिपिएफ दोलोआ मोननो हादों 1368 बनरगाव बियाबाव 1368, बिजेपिआ मोननो हादों 905। बे समाव बनरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोआ लिडिं लागासिनो दङ 694 भटआव लिडिं लागासिनो दङ बनरगाव बियाबाव इउपिपिएल दोलोआ। फार्स्ट राउन्डनि गयबारिनि जि भट बेखौ इउपिपिएल दोलोआनो बांसिनै भट मोननो हादों 4512 मोननो थांगासिनो दङ फार्स्ट राउन्डआव इउपिपिएल दोलोनि बिजाथि गयबारियाव आरो बिपिएफ दोलोआ मोननो हादों 3630 भटआव दावखोगासिनो दङ गयबारियाव। बावखुंग्रियाव मोननो हादों इउपिपिएल दोलोनि बिजाथि रन्जित बसुमतारिया 788 इउपिपिएलनि बिजाथि रन्जित बसुमतारिया मोननो हादों 788 बावखुंग्रि बियाबाव आरो बिपिएफ दोलोनि बिजाथि धनेश्वर गयारिया मोननो हादों 2171 बावखुंग्रियाव बिपिएफ दोलोआ मोननो हादों। बे समाव बिपिएफ दोलोआ बावखुंग्रियाव लिडिं लागासिनो दङ 1383 भटआव लिडिं लागासिनो दङ बिपिएफ दोलोआ बावखुंग्रि बियाबाव। इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 788, बिपिएफ दोलोआ मोननो हादों 2171। बे समाव बिपिएफ दोलोआनो बांसिनै भट मोननानै सिगांगासिनो दङ बावखुंग्रि बियाबाव
1383 देबरगावआव मोननो हादों फार्स्ट राउन्डआव इउपिपिएल दोलोआ 2120 इउपिपिएल दोलोआ 2120 मोननो हादों फार्स्ट राउन्डआव आरो बिपिएफ दोलोआ 2779 देबरगाव बियाबाव बिपिएफ दोलोआनो बांसिन लिडिं लागासिनो दङ भटै सिगांगासिनो दङ 659 भटआव सिगांगासिनो दङ बिपिएफ दोलोआ देबरगाव बियाबाव 659 नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव जोङो आरो गोदान आपडेट लानानै फैदों फार्स्ट राउन्ड कक्लाबारियाबो जोंनि गेजेराव मोनफैनो हाबाय 22 नं कक्लाबारि बियाबनि इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 3055 भटआव 55 भट इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 3055 आरो बिपिएफ दोलोआ मोननो हादों 2441 मोननो हादों बिपिएफ दोलोआ बिजेपिआ मोननो हादों 2623 बिजेपि दोलोआ मोननो हादों 2623 कक्लाबारियाव आरो बिपिएफआ मोननो हादों 2441 आरो इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 3055 बे समाव इउपिपिएल दोलोआनो बांसिनै सिगांगासिनो दङ कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोनि बिजाथि मन्टु बर'आ सिगांगासिनो दङ कक्लाबारि बियाबाव 3055 मोननो हादों फार्स्ट राउन्डआव इउपिपिएल दोलोनि बिजाथिया आरो बिपिएफआ मोननो हादों कक्लाबारियाव 2441 2441 मोननो हादों बिपिएफ दोलोआ इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 3055 आरो बिजेपि दोलोआबो मोननो हादों 2623 2623 मोननो हादों बिजेपि दोलोआ कक्लाबारियाव बे समाव कक्लाबारि बियाबाव इउपिपिएल दोलोआ बांसिनै भट मोननो हादों ब्रैजिथा बियाबनिनो जि भट साननाय बे भट साननाय फार्स्ट राउन्डआ सोलिगासिनो दङ आरो बे ब्रैजिथा बियाबनिनो भट साननायनि फार्स्ट राउन्डनि फिथाइया जोंनि गेजेराव मोनफैगोन आरो बेखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो फारि फारियै फोरमायथिलांबाय थागोन नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड रादाबखौ नायलांबाय था दिनैनि समाव जि बिटिसिनि जि बाथि खेबनि थाखाय बिसायख'थिनि जि फिथाइ भट साननाय बेखौ नोंथांमोननि सिगाङाव जोङो जोबजासिम होनो थाखाय जोङो साखाफारा जानानै दङ जोंनि गेजेराव मोनब्रै मोनबानि जोङो बिजाथिफोरनि बा बियाबनि जोङो फार्स्ट राउन्डनि फिथाइखौ जों मोननो हादों कक्लाबारि बे कक्लाबारियाव इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 3055 बिपिएफ दोलोआ मोननो हादों 2441 बिजेपिआ मोननो हादों 2623 बे समाव इउपिपिएल दोलोआनो बांसिनै लिडिं लागासिनो दङ
बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोङो आरो फिन खनसेबाव आपडेट लानानै फैबावदों फार्स्ट राउन्डनिनो बे समाव नोंथांमोननि गेजेराव जोङो दतमा बियाब 8 नं दतमा बियाबनि आपडेटखौ होनो थाखाय जोङो सिगांबोदों BPFआ मोननो हादों दतमा बियाबाव 1092 BPFआ मोननो हादों 1092 आरो UPPL दोलोआ मोननो हादों 1323 UPPL दोलोआ मोननो हादों 1323 बे जाबाय फार्स्ट राउन्ड आरो BJPआ मोननो हादों 2332 BJPआ मोननो हादों 2332 BJP दोलोआनो लिडिं लागासिनो दङ दतमा बियाबाव 8 नं दतमा बियाबाव लिडिं लागासिनो दङ BJP दोलोआ 1009 भोटआव UPPL दोलोआनो BJP दोलोआनो बांसिनै भोट मोननो हादों BJP दोलोआ बांसिनै भोट मोननो हादों बेवहाय BJP दोलोआ लिडिं लागासिनो दङ 1009 भोटआव UPPL दोलोआ दतमा बियाबाव मोननो हादों 1323 आरो BPFआ मोननो हादों 1092 बे समाव नोंथांमोननि गेजेराव आरोबाव होनो थाखाय आखायाव लादों जमदुवार बियाबनि 4 नं जमदुवार बियाबनिफ्राय BPF दोलोआ मोननो हादों 1401 BPF दोलोआ मोननो हादों 1401 आरो UPPL दोलोआ मोननो हादों जमदुवाराव 991 UPPL दोलोआ मोननो हादों 991 जमदुवार बियाबाव आरो बेवहाय BJP दोलोआ मोननो हादों 850 BJP दोलोआ जमदुवार बियाबाव मोननो हादों 850 बे समाव BPF दोलोआनो बांसिन भोट मोननो हादों जमदुवार बियाबाव BPF दोलोआ बांसिन भोट मोननो हादों फार्स्ट राउन्डआव 1401 भोट मोननो हादों 1401 BPF दोलोआ आरो UPPL दोलोआ मोननो हादों 991 आरो BJP दोलोआ मोननो हादों 850 बे जाबाय जमदुवारनि गिबि खेबनि भट साननाय एबा फार्स्ट राउन्ड बेनि उनाव मोननो हादों काजलगाव फार्स्ट राउन्ड 15 नं काजलगाव बियाबाव बेनि आपडेटखौ नोंथांमोननि गेजेराव जों होगोन UPPL दोलोआ मोननो हादों 4236 काजलगावआव मोननो हादों 4236 UPPL दोलोनिफ्राय आरो BPF दोलोआ मोननो हादों 5040 भट मोननो हादों BPF दोलोआ काजलगावआव 15 नं काजलगाव बे समाव काजलगावआव BPF दोलोआनो बांसिनै भट मोननो हादों बेवहाय लिडिं लागासिनो दङ BPF दोलोआ 804 804 BPF दोलोआ काजलगाव बियाबाव लिडिं लागासिनो दङ BPF दोलोआ मोननो हादों गासै फार्स्ट राउन्डआव 5040 आरो UPPL दोलोआ मोननो हादों फार्स्ट राउन्डआव काजलगावआव 4236 बेनि उनाव जोंनि गेजेराव मोनफैबावनो हादों 6 नं कुसुगाव फार्स्ट राउन्डनि UPPL दोलोआ मोननो हादों 1357 मोननो हादों UPPL दोलोआ कुसुगावआव आरो BPFआ मोननो हादों 1572 भट मोननो हादों BPF दोलोआ कुसुगावआव 6 नं कुसुगाव बे समाव कुसुगावआव BPF दोलोआनो बांसिन भट मोननो थांगासिनो दङ BPF दोलोआ बांसिन भट लानानै सिगांगासिनो दङ कुसुगाव बियाबाव 1572 भट मोननो हादों कुसुगाव बियाबाव BPF दोलोआ आरो UPPL दोलोआ मोननो हादों 1357 बे जाबाय फार्स्ट राउन्डनि आरो दारांगाजुलि तामुलपुर जिल्लानि सिङाव थानाय दारांगाजुलि बियाबाव 26 नं दारांगाजुलि बियाबाव BPF दोलोआ मोननो हादों 3143 BPF दोलोआ फार्स्ट राउन्डआव दारांगाजुलि बियाबाव मोननो हादों 3143 आरो UPPL दोलोआ मोननो हादों 2911 मोननो हादों
UPPL दोलोआ दारांगाजुलि बियाबाव आरो BJP दोलोआ मोननो हादों 3,371 3,371 मोननो हादों BJP दोलोआ दारांगाजुलि बियाबाव बे समाव लिडिं लागासिनो दङ दारांगाजुलि बियाबाव BJP दोलोआ दारांगाजुलि बियाबाव लिडिं लागासिनो दङ 3,371 भट मोननो हादों BJP दोलोआ आरो UPPL दोलोआ मोननो हादों 2,911 आरो BPF दोलोआ मोननो हादों 3,143 बे जाबाय दारांगाजुलि बियाबनि सेथि राउन्डनि सेथि खेबनि भट साननाय बेनि उनाव दतमानिखौ फिन नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो आखायाव लादों दतमायाव UPPL दोलोनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा भट मोननो हादों फार्स्ट राउन्डआव दतमा बियाबाव 1,323 1,323 भट मोननो हादों UPPL दोलोआ आरो BPF दोलोआ बेवहाय भट मोननो हादों 1,092 मोननो हादों BPF दोलोआ दतमा बियाबाव आरो बेवहाय BJPआ मोननो हादों 2,332 भट मोननो हादों BJP दोलोआ आरो बे दतमा बियाबावनो BJP दोलोआनो बांसिन भट लानानै लिडिं लागासिनो दङ 1,009 भटआव लिडिं लागासिनो दङ 1,009 दतमा बियाबाव नोंथांमोननि गेजेराव जोङो फारि फार्स्ट राउन्डनि आपडेटखौ जोङो होलांबाय थागोन आरो बेनि उनावबो जोङो आरोबाव फारि जोबजासिम दिनैनि जि BTCनि बिसायख'थि बे बिसायख'थिनि फिथाइनि जि भट साननाय बे भट साननायखौ नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायथिलांबाय थागोन नोंथांमोना जोंनि बे भट साननायनि जि फिथाइ फोसावनाय बेखौ जोबजासिम नायलांबाय थागोन बेखौ जोङो आसा खालामबाय बड'लेण्ड रादाबनिफ्राय जमदुवारिखौ खनसे फिन आरो बुंफिननोसै BPFआ बेवहाय जमदुवाराव मोननो हादों 1,401 BPF दोलोआ मोननो हादों UPPL दोलोआ 991 मोननो हादों UPPL दोलोआ जमदुवाराव आरो BJPआ मोननो हादों 850 जमदुवार बियाबाव 4 नं जमदुवार बियाबाव BPF दोलोआ बांसिनै भट लानानै सिगांगासिनो दङ BPF दोलोआ बांसिनै भट लानानै सिगांगासिनो दङ रौतानिखौ फिन नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो आखायाव लादों फार्स्ट राउन्डनिखौ UPPL दोलोआ मोननो हादों 3,264 आरो BPFआ मोननो हादों 3,763 बेवहाय 40 नं रौता बियाबाव BPF दोलोआ लिडिं लागासिनो दङ सिगांगासिनो दङ बेसेबां 499 भटआव सिगांगासिनो दङ BPF दोलोआ 40 नं रौता बियाबाव बे जाबाय जोंनि गिबि खेबनि बा फार्स्ट राउन्डनि जि भट साननाय जि मिरु सेन्टारनिफ्राय जोंनाव आपडेट फैनाया बेनो फार्स्ट राउन्डनि आरो नोंथांमोननि गेजेराव जोङो दिनैनि बे भट साननायनि जि फिथाइ बेखौ जोङो होलांबाय थागोन बेसेबां सोर बिजाथिया सोर दोलोआ माबे बियाबाव बांसिन दावखोनानै दङ बेखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव जोङो होलांबाय थागोन नोंथांमोना दतमा बियाबनिखौ हयथ' खोनासंनो लुबैबावगोन दतमायाव BPFआ मोननो हादों 1,092 BPFआ आरो UPPLआ 1,323 BJPआ 2,332 बे जाबाय दतमायाव BJPआ 1,009 लिडिं लागासिनो दं दावखोगासिनो दङ बे समाव नोंथांमोननि गेजेराव फिन आरो गोदान आपडेट फैबावदों आंनि आखायाव फार्स्ट राउन्ड 13 नं चिरां फार्स्ट राउन्डआव मोननो हादों दासो मोनफैदों आंनि आखायाव बेखौ नोंथांमोननि गेजेराव आङो फोरमायथिनो आखायाव लादों 13 नं चिराङाव UPPL दोलोआ 3,280 भट मोनगासिनो दा फार्स्ट राउन्डआव 13 नं चिराङाव
BPF आ मोननो हादों 2941 2941 BPF दोलोआ मोननो हादों 2941 आरो BJP आ मोननो हादों 1673 1673 भट मोननो हादों BJP दोलोआ चिरां दुवाराव सरि 13 नं चिराङाव UPPL दोलोआ लिडिं लागासिनो दङ 13 नं चिराङाव UPPL दोलोआ बांसिन भट मोननानै सिगांगासिनो दङ फार्स्ट राउन्डआव UPPL दोलोआ मोननो हादों 3280 3280 भट मोननो थांगासिनो दङ दा UPPL दोलोआ फार्स्ट राउन्डआव BPF आ मोननो हादों चिराङाव 13 नं चिरां BPF दोलोआ मोननो हादों 2941 2941 BPF दोलोआ आरो BJP आ बेवहाय मोननो हादों 1673 बे जाबाय BJP नि बेवहाय 13 नं चिराङाव UPPL दोलोआ बांसिनै लिडिं लागासिनो दङ 13 नं दा बावै आरो खनसेबाव मोनसे आरो आपडेट फैबावबाय 18 नं मानास सेरफां 18 नं मानास सेरफां बे 18 नं मानास सेरफांनि आपडेटआ आंनि आखायाव मोनफैबाय बेखौ नोंथांमोननि गेजेराव फोरमायथिगोन UPPL दोलोआ मोननो हादों 18 नं मानास सेरफाङाव 3174 फार्स्ट राउन्ड मानास सेरफाङाव फार्स्ट राउन्डआव मोननो हादों 3174 मोननो हादों UPPL दोलोआ आरो BJP दोलोआ बेवहाय मोननो हादों 1287 BJP दोलोआ मोननो हादों 1287 मोननो हादों BJP दोलोआ BPF दोलोआ मानास सेरफाङाव 18 नं मानास सेरफाङाव BPF दोलोआ मोननो हादों 2822 2822 मोननो हादों BPF दोलोआ मानास सेरफाङाव दा फार्स्ट राउन्डआव UPPL दोलोआनो सिगांगासिनो दङ लिडिं लागासिनो दङ UPPL दोलोआ बेवहाय मानास सेरफाङाव UPPL दोलोआ भट मोननो हादों 3174 लिडिं लागासिनो दङ UPPL दोलोआ मानास सेरफाङाव दाना आरो जोंनि आखायाव फैबावबाय फार्स्ट राउन्ड गिबि भट साननायाव 17 नं सुबाइजाराबो जोंनि आखायाव मोनफैबाय सुबाइजाराव 17 नं सुबाइजार बियाबाव UPPL दोलोआ 2219 भट मोननो थांगासिनो दङ UPPL दोलोआ आरो BPF दोलोआ बेवहाय मोननो हादों 3713 भट मोनगासिनो दा मानास सुबाइजार बियाबाव 17 नं सुबाइजार बियाबाव BPF दोलोआ 3713 आरो BJP दोलोआ बेवहाय मोननो हादों 2059 BJP दोलोआ मोननो हादों 2059 बेवहाय 17 नं सुबाइजार बियाबाव BPF दोलोआ लिडिं लागासिनो दङ BPF दोलोआ बांसिन भट मोननो थांगासिनो दङ फार्स्ट राउन्डआव सुबाइजार बियाबाव BPF दोलोआनो बांसिन भट मोननानै लिडिं लागासिनो दङ बेवहाय BPF आ मोननो हादों 3713 BPF दोलोआ मोनदों आरो UPPL दोलोआ मोननो हादों 2219 आरो जोंनि आखायाव मोनफैबावनो हादों 37 नं धोनस्रि बियाबनि बे 37 नं धोनस्रि बियाबाबो जोंनि आखायाव मोनफैनो हाबाय बेवहाय BPF दोलोआ 4030 भट मोनगासिनो फार्स्ट राउन्डआव धोनस्रियाव 37 नं धोनस्रि बियाबाव BPF दोलोआ मोननो हादों 4030 आरो UPPL दोलोआ मोननो हादों धोनस्रि बियाबाव
2198 2198 UPPL दोलोआ धोनस्रि बियाबाव फार्स्ट राउन्डआव BPF दोलोआ बांसिन सिगांगासिनो दङ BPF दोलोआ लिडिं लागासिनो दङ BPF दोलोआ धोनस्रि बियाबाव 37 नं धोनस्रि बियाबाव BPF दोलोआनो बांसिन भट लानो थांगासिनो दङ 4030 BPF दोलोआ UPPL दोलोआ 2198 आरो बेवहाय BPF दोलोआनो लिडिं लागासिनो दङ दानिया आंनि आखायाव मोनफैबावनो हादों 14 नं चिरां दुवार 14 नं चिरां दुवार बे 14 नं चिरां दुवारनि जि सफैनाय रिपर्ट बेखौ नोंथांमोननि गेजेराव होनो थाखाय आखायाव लादों बेवहाय मोननो हादों UPPL दोलोआ 2973 भट मोननो थांगासिनो दङ बा मोननो हाबाय फार्स्ट राउन्डआव 14 नं चिरां दुवाराव UPPL दोलोआ 2973 2973 UPPL नि आरो BPF आ मोननो हादों 2830 2830 2830 BPF आ मोननो हादों 2830 चिरां दुवाराव बेवहाय लिडिं लागासिनो दङ UPPL दोलोआ लिडिं लागासिनो दङ बेवहाय चिरां दुवाराव दानिया आं UPPL दोलोआ लिडिं लागासिनो दङ चिरां दुवाराव 14 नं चिरां दुवाराव 143 भटआव लिडिं लागासिनो दङ चिरां दुवाराव UPPL दोलोआ बेवहाय UPPL दोलोआ मोननो हादों 2973 2973 आरो BPF दोलोआ मोननो हादों 2830 बेवहाय UPPL दोलोआनो लिडिं लागासिनो दङ दाना जोंनि आखायाव मोनफैबावनो हादों पर्बत जरा उइथ पस्टेलखौ लाफानानै पर्बत जरा 1 नं पर्बत जरायाव मोननो हादों UPPL दोलोआ 1796 UPPL दोलोनिफ्राय पर्बत जरायाव 1 नं पर्बत जरायाव आरो BPF दोलोनिफ्राय 2123 BPF दोलोहा पर्बत जरायाव 2123 भट मोननो थांगासिनो दङ पर्बत जरायाव BPF दोलोआ आरो BJP आ बेवहाय मोननो हादों 1273 1273 BJP आ मोननो हादों बेवहाय पर्बत जरायाव बेवहाय लिडिं लागासिनो दङ 1 नं पर्बत जरायाव गिबि खेबनि जि फार्स्ट राउन्ड बेवहाय BPF आनो लिडिं लागासिनो दङ 327 आव लिडिं लागासिनो दङ BPF दोलोआ पर्बत जरायाव 327 आव लिडिं लागासिनो दङ BPF दोलोआ पर्बत जरायाव UPPL दोलोआ मोननो हादों 1769 आरो BPF आ मोननो हादों 2123 BJP आ मोननो हादों 1273 जों नोंथांमोननि गेजेराव फारि फारि फोरमायथिलांबाय थागोन चिरां दुवारनिखौ खनसे आरो नोंथांमोननि गेजेराव आं फोरमायथिगोन चिरां दुवाराव मोननो हादों BPF दोलोआ 2973 BPF दोलोआ मोननो हादों BPF दोलोआ मोननो हादों 2973 UPPL दोलोआ मोननो हादों 2830 चिरां दुवाराव बांसिनै लिडिं लागासिनो दङ चिरां दुवाराव BPF आ 143 आव लिडिं खालामगासिनो दङ चिरां दुवाराव BPF आ चिरां दुवाराव मोननो हादों 2973 आरो जोंनि गेजेराव मानास सेरफांनिखौ फिन खनसेबाव नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिनो आखायाव लादों UPPL दोलोआ मोननो हादों 3174 UPPL दोलोनिफ्राय
BJP दोलोनिफ्राय 1287 आरो BPF दोलोनिफ्राय 2822 बेवहाय UPPL दोलोआनो बांसिन भट मोननो हादों लिडिं लागासिनो दङ मानास सेरफाङाव फार्स्ट राउन्ड 13 नं चिरां फार्स्ट राउन्ड 13 नं चिराङाव UPPL आ 3280 3280 आरो BPF आ मोननो हादों 2941 BJP आ मोननो हादों 1673 बेवहाय चिराङाव फार्स्ट राउन्डआव UPPL दोलोआ लिडिं लागासिनो दङ नोंथांमोननि गेजेराव जोङो माबे बियाबाव सोर बिजाथिया सोर दोलोआ बांसिनै मा भट साननायनि गेजेरजों मा फिथाइ मोननो हादों बेखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो फारि फारि सेकेन्ड आपडेट जों होलांबाय थागोन नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड रादाबखौ नायलांबाय था आरो बे बड'लेण्ड रादाबनि गेजेरजोंनो जोबजासिम जोङो दिनैनि जि BTC बिसायख'थि बे बिसायख'थिनि फिथाइखौ जोङो फोसावलांबाय थागोन दा नैथि राउन्डनि जोङो जि भट साननाय बे जुदि जोंनि गेजेराव आपडेटआ मोनफैयोबा बेखौबो नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायथिगोन दा सेथि राउन्डनि साननाया दा सोलिगासिनो दङ माबेबा बियाबाव सेथि राउन्डनि साननायानो जोबाखै जा जोबगोन जा जोंनि गेजेराव आपडेटआ मोनफैगोन बेखौनो नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायथिगोन सेथि राउन्डनि जे साननाय बेवहाय खमैबो 12टा बियाबसोआव जोङो जोबनानै थांबाय फार्स्ट राउन्डआ बेनि गेजेराव आरो गोबांथार दंबायो बेखौबो जोङो नोंथांमोननि गेजेराव जों फोरमायथिबाय थागोन दा जोङो नैबे समाव लिडिं सोर लागासिनो दङ UPPL दोलोआ मोननै बियाबाव जोङो लिडिं लागासिनो दङ आरो BPF आ 8 BJP आ 1 UPPL दोलोआ 2 BPF दोलोआ 8 लिडिं लागासिनो दङ बे जाबाय क'क्राझार डिस्ट्रिक्टआव UPPL दोलोआ 2 BPF दोलोआ 8 आरो चिराङाव UPPL दोलोआ 2 BPF आ 3 सिगांगासिनो दङ चिराङाव UPPL दोलोआ 2 मासि आरो BPF दोलोआ 3 मासि सिगांगासिनो दङ चिराङाव आरो जोंनि गेजेराव बाक्सानियाव UPPL दोलोआ 2 मासियाव सिगांगासिनो दङ आरो BPF दोलोआ 4 मासियाव सिगांगासिनो दङ बाक्सानिफ्राय जोङो होबोगोन BJP गैथ'आ दा UPPL दोलोआ 2 BPF दोलोआ 4 मासियाव सिगांगासिनो दङ अदालगुरिनिफ्राय UPPL दोलोआ 2 BPF दोलोआ 7 बियाबाव दावखोगासिनो दङ अदालगुरियाव BPF दोलोआ आरो UPPL दोलोआ 2 बियाबाव दावखोगासिनो दङ नोंथांमोननि गेजेराव बेफोरबायदिनो फारि जोङो सेकेन्ड आपडेट होलांबाय थागोन क'क्राझाराव 2 बियाबाव UPPL आ दावखोगासिनो दङ आरो BPF दोलोआ 8 बियाबाव दावखोगासिनो दङ लिडिं लागासिनो दङ चिराङाव 2 UPPL दोलोआ आरो BPF आ 3 बाक्सायाव UPPL दोलोआ 2 BPF दोलोआ 4 लिडिं लागासिनो दङ फारि नोंथांमोननि गेजेराव जोङो बेफोरबायदिनो मोनफा आपडेट होलांबाय थागोन जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों नोंथांमोना दिनैनि जे भट साननायनि फिथाइ बेखौ रोखायै नोंथांमोना मोनथिनानै मोनगोन आरो जों बेखौ जोङो रोखायैनो जों फोरमायथिलांबाय थागोन
मानसिखौ लानो समाव नोंथांमोननि गेजेराव जोङो आरोबाव फार्स्ट राउन्डनिनो लाबावगोन गरायसर 30 नं गरायसर बियाब बे 30 नं गरायसर बियाबाव BJPआ मोननो हादों 5202 BJP गरायसर बियाबनिफ्राय UPPLआ मोननो हादों 1663 UPPL दोलोआ मोननो हादों 1663 BPFआ मोननो हादों 2706 बे समाव 30 नं गरायसर बियाबाव BJPआ लिडिं लागासिनो दङ बे समाव गरायसर बियाबाव BJPआ मोननो हादों 5202 5202 UPPLआ मोननो हादों 1665 1665 BPFआ मोननो हादों 2706 BPFआ गरायसर बियाबाव आरोबाव चिरांनिफ्राय 14 नं चिरां दुवारनि जे रिपर्ट बेखौ नोंथांमोननि सिगाङाव होगोन UPPLआ मोननो हादों 2829 UPPLआ चिरां 14 नं चिरां दुवाराव BPFआ मोननो हादों 2973 BPFआ लिडिं लागासिनो दङ बे समाव चिरां दुवाराव BPFआ लिडिं लागासिनो दङ 144 भटआव सिगांगासिनो दङ BPFआ चिरां दुवाराव 144 आव लिडिं लागासिनो दङ BPFआ मोननो हादों चिरां दुवाराव 2973 बेनि उनाव फैगोन जोंना 13 नं चिराङाव UPPLआ मोननो हादों 3281 3281 13 चिराङावनो मोननो हाबावदों BPFआ 2946 2946 13 चिराङाव मोननो हादों BPFआ BJPआ मोननो हादों 1673 BJPआ मोननो हादों बे समाव 13 नं चिराङाव UPPLआ लिडिं लागासिनो दङ 335 भटआव सिगांगासिनो दङ 335 भटआव सिगांगासिनो दङ UPPLआ चिरां दुवाराव बेनि उनाव दङ सुक्लाय सेरफाङाव BJPआ मोननो हादों 2578 BJPआ मोननो हादों बेवहाय UPPLआ मोननो हादों 946 UPPLआ मोननो हादों 946 बेनि उनाव BPFआ मोननो हादों सुक्लायाव 2938 सुक्लाय सेरफां 29 नं सुक्लाय सेरफाङाव BPFआ लिडिं लागासिनो दङ 360 भटआव लिडिं लागासिनो दङ BPF दोलोआ सुक्लाय सेरफाङाव BPFआ गासै मोननो हादों फार्स्ट राउन्डआव 2938 BPFआ मोननो हादों सुक्लायावनो मोननो हाबावदों UPPLआ 946 BJPआ मोननो हादों 2578 BJPआ बेनि उनाव फैबावदों फार्स्ट राउन्डआव गयबारिया UPPLआव मोननो हादों फार्स्ट राउन्डआव 4512 BPFआ मोननो हादों 3630 BPFआ मोननो हादों 3630 UPPLआ मोननो हादों 4512 गासै UPPLआ गयबारियाव लिडिं लागासिनो दङ 882 आव लिडिं लागासिनो दङ UPPLआ 28 नं गयबारि बियाबाव बेनि उनाव
27 नं नाग्रिजुलि 27 नं नाग्रिजुलि नाग्रिजुलियाव मोननो हादों बिजेपि दोलोआ 3852 3852 इउपिपिएलआ मोननो हादों 2652 2652 मोननो हादों नाग्रिजुलियाव इउपिपिएल दोलोआ बिपिएफआ मोननो हादों 980 बिजेपिआ लिडिं लागासिनो दङ नाग्रिजुलियाव 1200 भोटाव 1200 भोटाव लिडिं लागासिनो दं बिजेपि दोलोआ नाग्रिजुलियाव बेनि उनाव दारांगाजुलियाव बिजेपिआ मोननो हादों 3250 बिजेपि दोलोआ मोननो हादों दारांगाजुलियाव इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 2883 दारांगाजुलियाव मोननो हादों इउपिपिएल दोलोआ बिपिएफआ मोननो हादों दारांगाजुलियाव 3079 बिपिएफ इउपिपिएलआ मोननो हादों इउपिपिएल दारांगाजुलि 2883 बिजेपि दारांगाजुलि 3250 दारांगाजुलि बिजेपि 3250 बिजेपि लिडिं 171 आव बिजेपिआ लिडिं लागासिनो दङ थुरिबारि 19 थुरिबारि कन्स्टिट्युशनाव इउपिपिएलआ मोननो हादों 58 बिजेपिआ मोननो हादों 54 बिपिएफआ मोननो हादों 115 थुरिबारियाव बिपिएफआ फार्स्ट राउन्डआव लिडिं लागासिनो दङ 57 आव इउपिपिएलआ थुरिबारियाव मोननो हादों 58 बिजेपि 54 बिपिएफ 115 निसिमा 16 नं निसिमायाव मोननो हादों इउपिपिएल निसिमा 62 बिपिएफ 61 लिडिं लागासिनो दङ 1 भोटाव इउपिपिएल दोलोआ मात्र 1 भोट निसिमायाव 16 नं निसिमा बियाबाव इउपिपिएल दोलोआ 62 बिपिएफ दोलोआ 61 सुबाइजाराव मोननो हादों इउपिपिएल दोलोआ 79 बिपिएफआ मोननो हादों 128 बिजेपिआ मोननो हादों 56 सुबाइजार इउपिपिएल 79 बिपिएफ 128 बिजेपि 56 लिडिं बिपिएफ 49 सुबाइजार मानास सेरफां फार्स्ट राउन्ड इउपिपिएल 80 बिजेपि 26 बिपिएफ 82 मानास सेरफाङा मोननै भोट 2 भोटाव लिडिं लागासिनो दङ बिपिएफआ मानास सेरफाङाव सेकेन्ड राउन्ड जोंनि गेजेराव सेकेन्ड राउन्ड सालाकाटिनि सेकेन्ड राउन्डनि फिथाइखौ जोङो नोंथांमोननि गेजेराव फोसावगोन बिपिएफआ मोननो हादों सालाकाटियाव सेकेन्ड राउन्डआव 3602 3602 बिपिएफआ मोननो हादों सालाकाटियाव 3602 आरो इउपिपिएलआ मोननो हादों 3842 इउपिपिएलआ मोननो हादों इउपिपिएल सालाकाटि 3842 इउपिपिएल सालाकाटि बिजेपिआ मोननो हादों बिजेपि सालाकाटि 1384 बिजेपि सालाकाटियाव इउपिपिएलआ लिडिं लागासिनो दङ सालाकाटि इउपिपिएल लिडिं 240 सालाकाटि बेनि उनाव सेकेन्ड राउन्ड उइथ पोस्टेल भट देबरगाव सेकेन्ड राउन्ड उइथ पोस्टेल भट देबरगाव 10 नं देबरगाव यूपीपीएल 4967 देबरगाव यूपीपीएल 400
4,967 4,967 UPPL देबरगाव BPF मोननो हादों 4,961 BPF मोननो हादों 4,961 देबरगावआव UPPL लिडिं लागासिनो दङ मोनद' भटआव UPPL लिडिं देबरगाव only 6 vote सेकेंड राउंडनि देबरगावआव UPPL मोननो हादों 4,967 BPF मोननो हादों 4,961 देबरगाव BPF leading UPPL leading only 06 only 6 सालाकाटियाव मोननो हादों BPF 300 सालाकाटियाव BPF मोननो हादों 3,602 BPF UPPL सालाकाटि 3,842 BJP 1,384 सालाकाटियाव लिडिं लागासिनो UPPL लिडिं सालाकाटि 240 नोंथांमोननि गेजेराव जोङो बड'लेण्ड रादाबा जोबजासिम जोङो दिनैनि जा बिसायख'थि बे बिसायख'थिनि फिथाइखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो फोसावनो थाखाय आबुङै फोसावनो थाखाय आखायाव लादों बड'लेण्ड रादाब जा चेनेल बेखौ नोंथांमोना नायलांबाय थादो आरो दिनैनि बे BTC बिसायख'थिनि जे भट साननाय आरो सोर देरहागोन सोर जेनगोन बेनि गासै फिथाइ बा रिजाल्टखौ जोङो जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजों जों फोसावलांबाय थागोन दा जोंनि गेजेराव सालाकाटिया सेकेंड राउन्डआव सोलिगासिनो दङ सेकेंड राउन्ड जोबनानै थांबाय सालाकाटि देबरगावआबो सेकेंड राउन्ड जोबनानै थांबाय देबरगावआव UPPL लिडिं लागासिनो दङ आरो सालाकाटियावबो UPPL लिडिं लागासिनो दङ सेकेंड राउन्डआव निसिमायाव UPPL लिडिं लागासिनो दङ 174 आव निसिमायाव बे जाबाय फार्स्ट राउन्डनि गरायसराव BJP लिडिं लागासिनो दङ फार्स्ट राउन्डआव 14 नं चिरां दुवार बेवहाय BPF लिडिं लागासिनो दङ 144 भटआव BPF लिडिं लागासिनो दङ चिरां दुवार बेनि उनाव फार्स्ट राउन्डआव 30 नं चिरां बेवहाय UPPL लिडिं लागासिनो दङ 335 लिडिं UPPL 13 नं चिरां 29 नं सुक्लाय सेरबां BPF लिडिं 360 BPF लिडिं 360 सुक्लाय सेरबां गयबारि UPPL लिडिं 882 गयबारि फार्स्ट राउन्ड UPPL लिडिं 882 नाग्रिजुलि BJP लिडिं 1200 दारांगाजुलियाव BJP लिडिं 171 सेकेंड राउंड देबरगाव बनरगाव सेकेंड राउंड बनरगावनि रिपर्टआ जोंनि आखायाव मोनफैबाय UPPL मोननो हादों सेकेंड राउंडआव बनरगाव UPPL मोननो हादों 2999 UPPL मोननो हादों बनरगावआव BPF मोननो हादों 2452 BJP मोननो हादों 2265
बनरगावआव सेकेन्ड राउन्डआव इउ पिपला लिड लागासिनो लिडिं खालामगासिनो 547 547 आव दावखोगासिनो दङ सेकेन्ड राउन्डआव बनरगाव इउ पिपला मोननो हादों 2999 सेकेन्ड राउन्डआव BPFआ मोननो हादों 2452 2452 BPFआ मोननो हादों बनरगाव BJPआ मोननो हादों 2265 बनरगावआव सेकेन्ड राउन्डआव इउ पिपला लिडिं खालामगासिनो सेकेन्ड राउन्ड 9 नং बनरगाव UPPL 2999 BPF 2452 BJP 65 BJP बनरगाव 2265 leading UPPL 547 547 आव दावखोगासिनो दङ दासान्दि सेकेन्ड राउन्डआव देबरगाव UPPL दोलोआ सालाकाटियाव UPPला लिडिं लागासिनो दङ 240 UPPला मोननो हादों सालाकाटियाव 3842 3842 BPFआ मोननो हादों 3602 सालाकाटियाव UPPलानो बांसिन भट मोननानै दावखोगासिनो दङ 240 बांसिन भट लानानै दावखोगासिनो दङ सालाकाटियाव देबरगावआव UPPला मोनद' भट लानानै दावखोगासिनो दङ देबरगाव UPPL दोलोआ देबरगाव मोननो हादों 4967 BPFआ मोननो हादों 4961 जोंनि गेजेराव लासै सेकेन्ड राउन्ड बे सेकेन्ड राउन्डनि जा रिपर्ट बेबो फैगासिनो दङ दा नैबे समाव 40था बियाबाव UPPL दोलोआ 11था मासियाव लिडिं लागासिनो दङ आरो BPFआ 20था बियाबाव लिडिं लागासिनो दङ आरो BJPआ मोनदाइन बियाबाव BJPआ लिडिं लागासिनो दङ नैबे समाव BPFआनो बांसिन लिडिं खालामगासिनो दङ 40था बियाबनि गेजेराव 20था बियाबाव दावखोगासिनो दङ BPF दोलोआ 40था बियाबनि गेजेराव 20था बियाबाव दावखोगासिनो दङ BPF दोलोआ आरो UPPL दोलोआ 11था बियाबाव दावखोगासिनो दङ UPPL दोलोआ BJPआ मोनदाइन APBनि दावखोनायखौ जों आथिखालाव नुनो मोनथ'वाखै जोंनि बड'लेण्ड रादाब चेनेलनिफ्राय जोङो सेकेन्ड टु सेकेन्ड दिनैनि जा बिसायख'थि बे बिसायख'थिनि भट साननाय बेनि जों फिथाइखौ जोङो फोसावगासिनो नोंथांमोननि गेजेराव जोंनि गेजेराव सेकेन्ड राउन्डनि जा भट साननाय बेयो लासै फैगासिनो BPFआ 20था बियाबाव दावखोगासिनो आरो UPPला 11 BJPआ
मोनद'।
अदालगुरि डिस्ट्रिक्ट बा अदालगुरि जिल्लानिफ्राय जोंनि गेजेराव सेथि राउन्ड बे रिपर्ट मोनफैनो हादों 31 नं खैराबारि 31 नं खैराबारियाव BJP 17 BPF 57 UPPL 36 31 नं खैराबारियाव फार्स्ट राउन्डआव UPPL आ लिडिं लागासिनो दङ बेनि उनाव 32 नं भेरगाव 32 नं भेरगावआव हेलो अदालगुरि जिल्लानिफ्राय जोंनि गेजेराव मोननो हादों रिपर्ट बायदियै 31 नं खैराबारि 31 नं खैराबारि BJP आ मोननो हादों 17 BPF आ मोननो हादों 57 UPPL आ मोननो हादों 36 खैराबारियाव UPPL आ लिडिं लागासिनो दङ आथिखालाव बेनि उनाव भेरगाव 32 नं भेरगाव बेवहाय BJP आ मोननो हादों 43 BPF आ मोननो हादों 24 आरो UPPL आ मोननो हादों 46 भेरगावआवबो UPPL आनो लिडिं लागासिनो दङ 33 नं ननै सेरफां 33 नं ननै सेरफाङाव BJP आ मोनबा BPF आ मोननै UPPL आ मोननै लिडिं लागासिनो दङ ननै सेरफाङाव BPF आनो बेनि उनाव खालिंदुवाराव मोननो हादों BJP आ 26 BPF आ 34 UPPL आ 52 खालिंदुवाराव UPPL दोलोआनो लिडिं लागासिनो दङ 35 नं मोदैबारियाव BJP आ 26 BPF आ 18 UPPL आ 25 आरो BJP आ लिडिं खालामगासिनो दङ मोदैबारियाव 35 नं मोदैबारि बेनि उनाव फैगोन 37 नं धोनस्रि बियाबाव BPF आ 96 UPPL 66 लिडिं BPF भैरबकुंड BJP 34 BPF 61 UPPL 27 leading BPF ननै सेरफां BJP 7 BPF 31 UPPL गैया leading BPF आव लागासिनो दङ रौता 67 UPPL 52 leading BPF second round ननै सेरफां
ननै सेरफां 33 नं ननै सेरफां सेकेन्ड राउन्डआव बिजेपिआ 1092 1092 बिजेपि ननै सेरफां बिपिएफआ मोननो हादों 678 बिपिएफ ननै सेरफां 678 टीएमसी 1542 टीएमसी ननै सेरफां 1542 जय भारतआ मोननो हादों ननै सेरफाङाव 1409 यूपीपीएलआ मोननो हादों 442 442 ननै सेरफाङाव टीएमसीआ लिडिं लागासिनो दङ 133 आव बेवहाय टीएमसीआ लिडिं लागासिनो दङ ननै सेरफाङाव टीएमसीआ मोननो हादों 1542 सेकेन्ड राउन्डआव 34 नं कालिंदुवाराव मोननो हादों बीजेपी 1818 बीपीएफआ मोननो हादों 79 यूपीपीएलआ मोननो हादों 1651 यूपीपीएलआ कालिंदुवाराव मोननो हादों 1651 बीपीएफआ मोननो हादों only 79 बीजेपीआ लिडिं लागासिनो दङ कालिंदुवाराव 167 भोटआव कालिंदुवारा लिडिं लागासिनो दङ सेकेन्ड राउन्डआव बीजेपीआ सेकेन्ड राउन्ड 32 नं भेरगाव 32 नं भेरगाव बियाबाव बीजेपीआ मोननो हादों 1267 बीजेपीआ सेकेन्ड राउन्डआव मोननो हादों भेरगावआव 1263 बीपीएफआ मोननो हादों 1053 बीपीएफआ मोननो हादों भेरगावआव 1053 यूपीपीएलआ मोननो हादों 1824 यूपीपीएलआ मोननो हादों भेरगावआव लीड बाय यूपीपीएलआ सिगांगासिनो दङ भेरगावआव 561 भोटआव यूपीपीएलआ सिगांगासिनो दङ भेरगाव बियाबाव दाना फैगोन सेकेन्ड राउन्डआव 36 नं हरिसिंगा बियाबाव बीपीएफआ मोननो हादों 3654 बीपीएफ हरिसिंगा यूपीपीएल मोननो हादों 2112 बेवहाय हरिसिंगा बियाबाव बीपीएफआ लिडिं खालामगासिनो 1542 हरिसिंगायाव 1542 आव सिगांगासिनो दङ बीपीएफ दोलोआ सेकेन्ड राउन्डआव 36 नं खैराबारि बियाबाव सेकेन्ड राउन्डआव बीजेपीआ मोननो हादों 1137 खैराबारि बियाबाव बीजेपीआ मोननो हादों 1137 बीपीएफआ मोननो हादों 1881 यूपीपीएलआ मोननो हादों 1528 1528 यूपीपीएल खैराबारि बेवहाय बीपीएफआ लिडिं लागासिनो दङ खैराबारियाव सेकेन्ड राउन्ड 35 नं मोदैबारि बियाबाव बीजेपीआ मोननो हादों 1564 बीपीएफआ मोननो हादों 2151 यूपीपीएलआ मोननो हादों 973 फार्स्ट राउन्ड 19 नं थुरिबारि सेथि राउन्डनि सेथि खोलोबनि साननाय 19 नं थुरिबारि बियाबाव यूपीपीएलआ मोननो हादों 1727 19 नं थुरिबारि यूपीपीएल
1727, BJP 2649, BPF 1765. Thurinong Thuribari led by BJP 2649 BJP, UPPL 1727 UPPL Thuribari, 1765 Thuribari BPF, जोंनि गेजेराव आरो माखासेबाव फार्स्ट राउन्डनिनो रिपर्टआ फैबावनांगौ आरो बेखौ जोङो थाबैनो मोनगोन आरो नोंथांमोननि गेजेराव जोङो फोसावबाय थागोन आरो माखासेया सेकेन्ड राउन्ड माखासे बियाबाव सेकेन्ड राउन्डनिया सानजाखांबाय दा नैबे समाव UPPL दोलोआ 13 मासियाव दावगानानै दङ BPFआ 20 आरो कांग्रेस BJP 5 BPFआनो बांसिन मासियाव दावखोनानै दङ दा 20था बियाबाव दावखोनानै दङ BPFआ आरो UPPLआ 13 BJPआ मोनबा बे मासियाव दावखोनानै दङ क'क्राझाराव UPPL दोलोआ मोनब्रै दावखोनानै दङ BPFआ मोनद' BJPआ मोनसे क'क्राझार जिल्ला हिसाबै UPPLआ मोनब्रै मासियाव दावखोनानै दङ BPFआ मोनद' मासियाव दावखोनानै दङ आरो BJPआ मोनसे चिरां जिल्लायाव UPPLआ मोनथाम मासियाव दावखोनानै दङ BPFआ मोनथाम मासियाव दावखोनानै दङ UPPL आरो BPF समान जानानै दङ चिराङाव बाक्सायाव UPPLआ मोननै BPFआ मोनब्रै BJPआ गैथ'आ बाक्सा UPPL मोननै BPF मोनब्रै अदालगुरि जिल्ला हिसाबै UPPLआ मोनथाम BPFआ मोनद' BJP मोनसे UPPLआ मोनथाम अदालगुरियाव दावखोनानै दङ मोनथाम मासियाव BPFआ मोनद' मासियाव दावखोनानै दङ अदालगुरियाव BJPआव मोनसे मासियाव दावखोनानै दङ अदालगुरिया क'क्राझार हिसाबै BPFआनो बांसिन मोनद' आरो चिरां हिसाबै UPPL आरो BPF समान मोनथाम मासि आरो बाक्सायाव BPFआ दावखोनानै दङ मोनब्रै UPPLआ मोननै अदालगुरियाव BPFआ दावखोनानै दङ मोनद' मासियाव आरो UPPLआ मोनथाम मासियाव दा बे समाव गासैखौ जोङो गोरोबनानै नायोबा दाजाबनानै नायोब्ला UPPLआ मोननो हादों 13था मासियाव दावखोनानै आरो BPFआ मोननो हादों 20था मासियाव दावखोनानै BJPआ मोनबा मासियाव दावखोनानै दङ आरो आदार्स जों गुबुन दोलोनि जे दावखोनाय बेखौ जों नुनो मोनथ'वाखै दा नैबे समाव सेकेन्ड राउन्डनि साननाया सोलिगासिनो दङ
सेकेन्ड राउन्डनि फिथाइखौ जों नोंथांमोननि गेजेराव फोरमायनो थाखाय सिगांबो बुंबाय दाना सेकेन्ड राउन्डआव जोंनि गेजेराव मा बियाबा मोनफैनो हाखो बेखौ जोङो नोंथांमोननि सिगाङाव फोरमायनोसै 10 नं 10 नं देबरगावआव मोननो हादों UPPLआ 4967 देबरगाव UPPL 4967 BPF 4961 BPFआ मोननो हादों देबरगावआव 4961 बेवहाय देबरगावआव UPPLआ लिडिं लागासिनो दङ मोनद' भटआव लिडिं लागासिनो दङ देबरगावआव UPPLआ गासै भट मोननो हादोंमोन 4967 BPFआ मोननो हादों 4961 सालाकाथि 12 नं सालाकाथियाव मोननो हादों BPF दोलोआ 3602 BPF दोलोआ मोननो हादों 3602 UPPLआ मोननो हादों 3842 UPPLआ मोननो हादों 3842 सालाकाथि UPPL 3842 BJPआ मोननो हादों 1384 1000 सालाकाथि BJPआ मोननो हादों सालाकाथियाव 1384 सालाकाथियाव UPPL दोलोआनो लिडिं लागासिनो दङ 240 आव सालाकाथियाव UPPLआ लिडिं लागासिनो दङ बनरगावआव UPPL दोलोआ सेकेन्ड राउन्डआव मोननो हादों 2999 BPFआ मोननो हादों 2452 BJPआ मोननो हादों 2265 बनरगावआव UPPLआ लिडिं लागासिनो दङ 547 आव UPPLआ लिडिं लागासिनो दङ बनरगावआव खैराबारियाव BJPआ मोननो हादों 1137 BPF 1881 UPPL 1528 खैराबारियाव BPFआ लिडिं लागासिनो दङ भेरगावआव BJP मोननो हादों 1263 भेरगावआव BPFआ मोननो हादों 1053 UPPLआ मोननो हादों 1824 भेरगावआव UPPLआ लिडिं लागासिनो दङ 33 नं ननै सेरफां 33 नं ननै सेरफां बेवहाय BJPआ मोननो हादों 1092 BPF 678 TMC 1542 जय भारत 1409 UPPL 442 ननै सेरफाङाव लिडिं लागासिनो TMC तृणमूल कंग्रेसआ लिडिं लागासिनो दङ TMCआ ननै सेरफाङाव TMCआ गासै भट मोननो हादों 1542 दाना खालिंदुवाराव मोननो हादों BJP दोलोआ 1818 BPFआ मोननो हादों 79 BPFआ खालिंदुवाराव मोननो हादों 79 UPPLआ मोननो हादों 1651 खालिंदुवार लिडिं लागासिनो BJPआ
कालिंगदुवाराव BJP आ लिडिं लागासिनो दङ BJP आ गासै भट मोननो हादों बेवहाय कालिंगदुवाराव 1818 35 नं मदयबारियाव BJP आ मोननो हादों 1564 BPF आ मोननो हादों 2151 UPP आ मोननो हादों 973 leading BPF आ leading लागासिनो मदयबारियाव BPF आ बेवहाय मोननो हादों 2151 हरिसिंगा 36 नं हरिसिंगा बेवहाय BPF आ मोननो हादों 3654 BPF 3654 UPPL 2112 BPF leading लागासिनो दङ बेवहाय BPF आ 1542 आव leading लागासिनो दङ हरिसिंगा बियाबाव BPF दोलोआ leading लागासिनो दङ 1542 आव गासै भट मोननो हादों 3654 हरिसिंगा धोनस्री बियाबाव BPF आ मोननो हादों 3301 UPP आ मोननो हादों 3193 UPP बेवहाय धोनस्रीयाव BPF आनो leading लागासिनो दङ कसुगावआव UPP आ मोननो हादों 2331 BPF आ मोननो हादों 2579 कसुगाव बियाबावबो BPF आनो leading खालामगासिनो दङ दावखोगासिनो दङ BPF आनो सेकेन्ड राउन्डनि जे बावखुंग्रि बियाबाव UPP आ मोननो हादों 1855 BPF आ मोननो हादों 4633 BPF आ 4633 leading लागासिनो दङ बावखुंग्रियाव BPF आनो BPF आ 2778 आव leading लागासिनो दङ बावखुंग्रि बियाबाव 2778 आव BPF आ leading लागासिनो दङ बेवहाय गासै भट मोननो हादों बावखुंग्रि बियाबाव BPF आ 4633 सेकेन्ड राउन्ड गुमा 2 नं गुमायाव UPP आ मोननो हादों 142 BPF आ मोननो हादों 1377 BJP आ मोननो हादों 2249 गुमायाव BJP आनो दावखोगासिनो दङ leading खालामगासिनो दङ गुमायाव BJP आ गासै भट मोननो हादों 2249 सेकेन्ड राउन्ड सुबाइजारनि जे सेकेन्ड राउन्डनि फिथाइ बेयाव UPP आ मोननो हादों 5117 सुबाइजार UPPL BPF आ मोननो हादों 6623 BPF आ 6623 6623 BPF BJP आ मोननो हादों 2991 सुबाइजाराव BPF आ बांसिन leading लागासिनो दङ बांसिन भट मोननो थांगासिनो दङ BPF दोलोआ सुबाइजाराव BPF दोलोआ गासै मोननो हादों सुबाइजाराव 6623 6623 दतमा
दतमायाव सेकेन्ड राउन्डआव BPF आ मोननो हादों 2245 UPPL आ मोननो हादों 2884 BJP आ मोननो हादों 3755 दतमायाव BJP आ लिडिं लागासिनो दङ सेकेन्ड राउन्डआव 871 भटआव दावखोगासिनो दङ दतमायाव BJP दोलोआ दाना फैगोन दारांगाजुलियाव 6 UPPL आ मोनदों 6539 BJP आ BJP आ मोनदों 6126 BPF आ मोनदों 4812 बेवहाय दारांगाजुलियाव नैबे समाव UPPL आ लिड लागासिनो दङ UPPL आ दावखोगासिनो दङ दारांगाजुलियाव UPPL आ गासै मोननो हादों 6539 6539 BJP आ मोनदों 6126 BPF आ मोननो हादों 48012 बे जाबाय सेकेन्ड राउन्डनि दा नैबे समाव नोंथांमोननि गेजेराव सोर बांसिन मा बियाबाव बेसेबां मासि दावखोना दङ बेखौ नोंथांमोननि गेजेराव होनो सानदों गयबारि बियाबनि जा रिपर्ट बेबो जोंनि गेजेराव मोनफैनो हाबाय UPPL आ सेकेन्ड राउन्डआव मोननो हादों 8849 BPF आ मोननो हादों 7025 बे समाव UPPL आ लिड लागासिनो दङ गयबारियाव UPPL आ लिड लागासिनो दङ 1824 आव UPPL आ गासै गयबारियाव भट मोननो हादों 8849 BPF आ मोननो हादों 7025 बे जाबाय गयबारिनि
बे समाव नोंथांमोननि गेजेराव सेकेन्ड राउन्डनि जा भट साननाय बे रिपर्टआबो जोंनि गेजेराव मोनफैनो हाबाय बेखौ नोंथांमोननि गेजेराव होनो सानदों गयबारि बियाबाव UPPLआ मोननो हादों 8,849 बे जाबाय सेकेन्ड राउन्डनि UPPLआ मोननो हादों गयबारियाव 8,849 आरो BPFआ मोननो हादों बेवहाय 7,025 बेवहाय BPFआ मोननो हादों गयबारि बियाबाव UPPL दोलोआनो बांसिनै भट मोननानै दावखोगासिनो दङ एबा लिडिं लागासिनो दङ बेवहाय लिडिं लादों होननानै बुङोब्ला दावखोनानै दङ होनना बुङोब्ला 1,824 भटआव दावखोनानै दङ UPPLनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा गयबारियाव 1,824 भटआव दावखोगासिनो दङ गयबारि बियाबाव गासै भट मोननो हादों UPPLआ सेकेन्ड राउन्डआव 8,849 बेनि उनाव जोंनि गेजेराव मोनफैबावनो हादों देबरगावआव थार्ड राउन्डआव जोंनि गेजेराव मोनफैनो हाबाय थामथि खोलोबनि साननाय बेयो जोंनि गेजेराव देबरगाव UPPLआ मोननो हादों 7,848 मोननो हादों UPPLआ BPFआ मोननो हादों 7,259 बे समाव देबरगावआव UPPLआनो लिड लागासिनो दङ एबा UPPLआनो दावखोगासिनो दङ देबरगावआव 589 भटआव दावखोगासिनो दङ UPPLआ देबरगाव बियाबाव बांसिनै भट मोननो थांगासिनो दङ UPPLआव देबरगाव बियाबाव 7,843 भट मोननो थांगासिनो दङ बेनि उनाव जोंनि गेजेराव सेकेन्ड राउन्डनि फैनो हाबावदों जमदुवाराव मोननो हादों UPPL दोलोआ 2,250 बे जाबाय सेकेन्ड राउन्डनि जमदुवारनि 2,250 आरो BJPआ मोननो हादों 2,989 बे जाबाय सेकेन्ड राउन्डनि BJPनि आरो बेवहाय BPFआ लिड लागासिनो दङ जमदुवारनिफ्राय सेकेन्ड राउन्ड निसिमायाव UPPL दोलोआ मोननो हादों 6,966 6,966 निसिमायाव मोननो हादों UPPL दोलोआ आरो BPF दोलोआ बेवहाय मोननो हादों 6,102 मोननो हादों निसिमायाव BPFआ बेवहाय निसिमायाव लिडिं लागासिनो दङ UPPLआनो लिडिं लागासिनो दङ दावखोगासिनो दङ 8,064 भट लानानै दावखोगासिनो दङ निसिमायाव UPPLआ निसिमायाव रन्जित बसुमतारी बिथाङा बिजाथिमोन रन्जित बसुमतारीया UPPL दोलोनि दानिया जोंनाव फैगोन चिरांदुवार 14 नं चिरांदुवार बे जाबाय सेकेन्ड राउन्ड UPPL खाम्फा बरगयारी UPPL दोलोनि बिजाथि खाम्फा बरगयारिया मोननो हादों 6,029 चिरांदुवाराव आरो BPFआ मोननो हादों BPFनि बिजाथिया बेवहाय BPF दोलोनि आफादगिरि हाग्रामा महिलारी बिथाङा मोननो हादों 5,341 बे 14 नं चिरांदुवाराव लिड खालामगासिनो दङ एबा दावखोगासिनो दङ 688 भटआव UPPLआ दावखोगासिनो दङ 688 UPPL दोलोआ खाम्फा बरगयारिया 688 भट बांसिन लानानै दावखोगासिनो दङ गासै मोननो हादों 6,029 खाम्फा बरगयारिया आरो हाग्रामा महिलारी बिथाङा 5,341 मोननो हादों चिरांदुवाराव दा बे समाव चिरांदुवाराव UPPLआ दावखोगासिनो दङ निसिमा बेवहायबो UPPLआनो दावखोगासिनो दङ आरो गयबारि बेयावबो UPPLआ दावखोगासिनो दङ बेनि उनाव
भेरगाव बेयावबो इउपिपिएल दावखोगासिनो दङ बनरगावआवबो इउपिपिएलआवनो दावखोगासिनो दङ सालाकाटि बेवहायबो इउपिपिएलआ दावखोगासिनो दङ देबरगाव बेवहायबो आरो बिपिएफआ मा बियाबाव दावखोगासिनो दङ बेखौ नोंथांमोननि सिगाङाव आङो फोरमायथिगोन बिपिएफ होनानो खैराबारि बेवहाय बिपिएफआ दावखोगासिनो दङ कालिंदुवा आरो बिजेपि मदैबारियाव बिपिएफआ दावखोगासिनो दङ हरिसिंगायाव बिपिएफआ दावखोगासिनो दङ धोनस्रियावबो बिपिएफआ बांसिन भट मोननानै दावखोगासिनो दङ कुसुगावआवबो बिपिएफआनो दावखोगासिनो दङ बावखुंग्रियाव बिपिएफआ दावखोगासिनो दङ आरो सुबाइजार बेवहायबो बिपिएफआ दावखोगासिनो दङ नैबे समाव सेकेन्ड राउन्डनि जा भट साननाय बे समाव नोंथांमोननि गेजेराव आरोबाव जोङो फोरमायथिबावगोन माबे जिल्लायाव बांसिनै जोङो भट मोननो हादों चिराङाव इउपिपिएलआ मोनब्रै बिपिएफआ मोननै बिपिएफआ मोनब्रै चिरां इउपिपिएल मोनब्रै बिपिएफ मोननै आरो क'क्राझाराव इउपिपिएल मोनब्रै बिपिएफआ मोनद' बे मासियाव दावखोनानै दङ जिल्ला हिसाबै आरो जिल्ला हिसाबै बाक्सायाव इउपिपिएलआ मोननै बिपिएफआ मोनब्रै अदालगुरियाव बिपिएफआ मोनद' इउपिपिएलआ मोनथाम अदालगुरि हिसाबै दा बे समाव जोङो गासैखौबो ज' खालामनानै नायोब्ला 14था बियाबाव इउपिपिएलआ मोन 14 बियाबाव दावखोगासिनो दङ आरो बिपिएफआ मोन 19 बियाबाव दावखोगासिनो दङ आरो बिजेपिआ मोन 5 बियाबाव दावखोगासिनो दङ दा नोंथांमोननि गेजेराव जोङो बेफोरबायदिनो फारि फारि आपडेटफोरखौ जों लानानै फैबाय थागोन जोंनि गेजेराव फकिराग्रामनि फार्स्ट राउन्ड बे सफैनो हाबाय बिपिएफआ फकिराग्रामाव मोननो हादों 1423 आरो इउपिपिएल दोलोआ मोननो हादों 1084 बिजेपिआ 2192 मोननो हादों बिजेपि दोलोआ फकिराग्रामाव बिजेपिआ लिडिं लागासिनो दङ 769 फकिराग्रामा लिडिं लागासिनो दङ बिजेपिआ बे समाव चिरां दुवार खाम्फा बयरगियारि आरो हाग्रामा महिलारि बिथांमोननि गेजेराव जा सेकेन्ड राउन्डनि साननाय बेवहाय 688 आव बांसिन भट मोननो हादों खाम्फा बरगयारिया बेनि उनाव जोङो प्रमद बर' इउपिपिएलनि आफादगिरि प्रमद बर'निखौ नायनो थाङोब्ला जों गयबारि समस्तियाव बेवहाय प्रमद बर'आ 1824 भटआव दावखोगासिनो दङ सेकेन्ड राउन्डआव 1824 बेवहाय बिपिएफआ भट मोननो हादों गयबारियाव 7025 बिपिएफनि बिजाथि जितेन मुसाहारि बिथाङा आरो इउपिपिएलनि बिजाथि प्रमद बर' बिथाङा 8849 मोननो हादों दारांगाजुलियाव इउपिपिएलआ लिड लागासिनो दङ आथिखालाव दारांगाजुलिया गासै भट मोननो हादों सेकेन्ड राउन्डआव 6539 दारांगाजुलियाव इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव दावखोलाय फावसोलाय बे जागासिनो दङ दारांगाजुलि बियाबाव आरो दतमायाव बिजेपिआ बांसिन भट लानानै दावखोगासिनो दङ 871 बेवहाय दावखोगासिनो दङ 871 दतमायाव बिजेपिआ सेकेन्ड राउन्डनि बेवहाय इउपिपिएल आरो बिजेपि बेवहाय दावखोलाय फावसोलाय जागासिनो दङ इउपिपिएल आरो बिजेपिनि गेजेराव दतमायाव
सुबाइजाराव BPF आ दावखोगासिनो दङ सुबाइजाराव गासै BPF आ भट मोननो हादों 2991 बे जाबाय सेकेन्ड राउन्डनि भट साननायमोन दा जोंनि गेजेराव फारि फारि सेकेन्ड राउन्डनि जा भट साननायनि जे फिथाइ बे जोंनि गेजेराव सफैगासिनो आरो माखासे बियाबनिफ्रायबो जोंनि गेजेराव सफैबावगोन सफैथ'वाखै हयथ' सेन्टाराव भट साननाया जाजोबाखै सानखांनाय लोगो लोगोनो जोंनि गेजेराव सफैनो हागोन जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेराव दिनैनि जे BTCनि जा भट साननाय बे भट साननायनि फिथाइखौ जोङो फारि फारि 40टा बियाबनिखौबो जोङो साननायखौ नोंथांमोननि गेजेराव जोङो फोरमायथिगोन आरो दिनैनि बे सोर देरहागोन सोर जेनगोन सोर बियाबाव सोर बिजाथिया देरहागोन जेनगोन बेखौ जोङो फारि फारि नोंथांमोननि गेजेराव रोखायै जोंनि दिनैनि रिजाल्टखौ होनो थांगासिनो दङ नोंथांमोना जोंनि बे बड'लेण्ड रादाबखौ नायबाय था आरो दिनैनि बे जानो गोनां बा मोननो गोनां फिथाइखौ नोंथांमोना जोंनि बड'लेण्ड रादाबनि गेजेरजोंनो लाबाय था